Saya di. Hello ang YouTube family for good morning. Mabdi dong nang welcome back to my channel. Channel jo kasi ko puray hormay. Daza vai time 4:40 fungi. Birat fungi na sikarmian jadi birat kamari dong. Jadi betuni taga birat special din. Karon betuni kanai ko jadi hanu na girbay sa kanai. Betin ko boy panigas noni mansiman prize nang sana special boy bucin kas na dong boy ni bu wish manje betuni kanai ko hada na ne biराद दिन नेबोबायमोन 3 बोसोरनि बारलांबाय गिदिर खालामगोन होननानैनो गैया जायासै दिनैसिमालासै जायासै खारन बेसा सब कुछ बोलता है भाई होननाय जादों जोंनि लाइफआवबो बिदि आरो गिदिर खालामनो साननै उनावहाय खानाय सिनायनि डेट गैथ'ला मास मोनसे उनावसो दंसै बेनि थाखायनो इमान खस्थ' मोनग्रा जाबाय बे आरो गरमबो फैगासिनो दङ बहाबा थांनोबाबो इमान गोबाव नांगौ जायो खानाय हजाया इमान गाबो स्कुलावबो बेनि थाखायनो लांथ'नो हायाखै दा बिराद प्रब्लेम जानानै आरो मास मोनसे नेखांनायनि उनावबोहाय गिदिर खालामनो हाखाया खारन फैसा गैथ'थारखाया बेनिखायनो आरो दा बायदियावथ' आरो जाहोनाय लोंहोनाय बिराद खरस थाङो नालाय ओंखायनोथ' बहुद साननानै बिराद थोब्ले माब्लेबाबो फिसायै ओरैनो नियम खिनिखौ खालामना लानोसै आरो माने बिनियाव ओरैनो 250 जन जाहोनांगौ बिदि कुसियाव लिरनाय दङ बेनि थाखायसो मानिना दोननाय जादोंमोन नालाय थ' नेक्स्ट इयारावहाय मानिना दोननानै अमा समा बिदिहाय फिसिनानै नेक्स्ट इयारावहाय मागोफोराव बिदिनो माबे मोनसे टाइमाव हायो बिदियावहाय एसे जाहोस्रांगोन बिदि सानदों आरो दा खानायखौ ओरैनो नियम बायदिहाय हास'ना दोननोसै आरो ओमफ्राय आं दा नोंसोरजों मोनसे बुस्थु शेयार खालामगोन दे आङो बे साननैसोआ आंनि वेट लस जार्नियावहाय आङो मा खालामगासिनो दङ कमप्लिटथ' देखायनो हाजोबला खारन दिनै खामानि जागोन खानाय सिनायनि दा खामानि मावगोन आङो ओमफ्राय दिनै खोन्थाला बेनि नेक्स्ट भिडिअआवहाय आं खोन्थाजोबगोन जे आङो मा खालामगासिनो दङ आङो बिराद मोजांबो मोनदों आरो एसे रेजें मोनदों खोन्थानि आङो मा खालामदों आङो बे साननैसो नै बे जाहैबाय जिरा आजवाइन ओमफ्राय उनावहाय सफनि बेखौ आं हराव सोमनानै दोनदोंमोन आं बेखौ सानफ्रोमबो फुङाव लोंग्रा जादों हराव सोमनानै दोनबाय बेनि उनावहाय फुङाव आङो खालि उदैयाव लोङो ओमफ्राय बेखौ लोंखांनानै दसे थानानै आं मोनसे प्रडाक्ट इउज खालामगासिनो दङ जायखौ आङो नोंसोरजों शेयार खालामो बिराद हेल्प जादों बे प्रडाक्टआ थाब वेट लस खालामो शेयार खालामगासिनो दङ बेखौ लोंग्रोना लानोसै बेनि उनावहाय आङो बेखौ इउज खालामगोन बेनि उनावहाय दसे एक्सारसाइज खानाया गैला जासिगोन दिनै माबाव टपिकखौनो बायनो बावगारबोदों आङो जास्ट नियमखौल' नैबे जाहैबाय गंगाजल होननानै खोन्थादो दे फानग्राया हले गंगाजल जि दामिनो 900 ना 700 खा फाग्लासो हाथै लाबाय ओमफ्राय खेमसि खुमसाफोरा नै बेफोराव दंजोबो खानजुं ओमफ्राय थाव जायखिजाया देलायग्रा बुस्थुफोरा नैबेहाय ओमफ्राय नैबेथिंजाय हालदै उनना लाबाय ओमफ्राय नैबेहाय सबायजों सिबिं ओमफ्राय उनाव नैबे दरम फुल होनांगौनो होमबाना एकदम गोथारसिन जासिनो ओमफ्राय नै जाथ्रासि बिलाइ ओमफ्राय उनावहाय बे मा होनोमोनलाय बेखौ दुब्रि हाग्रा बाखि बेखिनियानोसै आरो जोंनिया नियमल' ओमफ्राय नैहाय थुखैगोन राजानो ओमफ्राय मानसिया दुगैनो बादो आबा खानायखौ केटेब होनसिगोन नोङो लोमजादो मानसियाबो खानायखौ केटेब होनसिगोन हो होनसिगोन खानायखौ केटेब होनसिगोन हा आबा दुगैगोन ना दुगैया हो हो खानायखौ केटेब होनसै ओमफ्राय बेथिंजाय बेखिनिया ओमफ्राय गस्ला आरिया नैबेना दा नेगासिनो फुजारिखौ रायसनग्रा दिउरिखौ नेगासिनो फैथ'वाखै माला फैयो आयंआ नैथिंजाय आइया होखांबाय थगि माबायाव बाथौआव ओमफ्राय दा नै बिथिंजाय होनो दङ जि 8टानिफ्राय 9टानि गेजेराव हाथारनांगौ माने एसे लेट जालांबाबो आधा घन्टा बेफोरबायदि दङ आरो 9:30 बेफोरालागै खिन्थु बेनि बारा जानो मोना 8 जानोसैयानो 8:20 जाबाय नामाबा नोंना खानाया दिनै फैदो दे ओइया हाव हानजायासो सिनजायोनो हानजायाबो सिनगोन दे हानजाया
Ay, ito po kayo. Buhay dito ba? Eh, mama kayo ito. Ay, pwede! Eh, yun. Ini tunggu. Eh, kok pwede ni? Ay, buhay dito ba? Eh, masuk lagi ya. Nunggu so kacau deh. Kencaladan nunggu. Sabar sih, Bu. Nunggu aja sih. Makan jangan kelihatan lagi ya. Baru boy gua pergi gua. Bukan gitu kan sih. Bu, tapi kan. Apa baik? Oh, Aisyah. Yang angka aku pun naik ke dalam naik ke dalam. Ini kena hujan. Oh, kayak sana. Ini. Ini emang betul silangan dong. Saya di. Nah. Gue yakin kan ya tuh gue, berarti. Coba di sini. Ma. Hah? Idin zakaya. Mangga idi banung kelang lale yang. Sudah mama se, naik deh ini, siapa ini? Uslagatan bekan nangke. Nuo tanga. Iya sana ya, di mana ini hua? Nuo sana ya. Ini lang lagi. Baik, belum silakan. Belum silakan. Ibarat lagi sini atas ya. Ini juga kan ini. Tuh, ada sini.
Ada apa itu? Lah kan lagi. Nunggu sini mana? Sana sana sini. Kamu nak? Kenapa? Nunggu sana sana dulu. Hah? Alis. Tapi kan kalau itu. Oi, ayo. Ayo. Udah jangan. Eh, usah ke pas itu. Udah mana? Oh, ini udah apa ini? Mau foto juga mana? Ini apa yang sana? Oh, thank you. Babang pas juga kita lagi hasil kan. 고속하면 그. Udah lama aja. 네, 네. 우리 사람이 Oh, itu baik. Lalu ini 저대로 다 먹기로 하시네. 다리랑 피나기 봐. 와, 이게 사파는데? Ekor basan kau ini gitu. 또 Oke, Nur. Oke. Sampai deh. Ayo. Di, belum. 아, 지금 오는 거야, 야부나. Contoh. 아, 지금 오는 푸른 Abu lu. Deh, boleh. Depan tak lapusin. 만났다 돼. 에, 알아보고 싶으세요. Selap ini. 왜 야보 거대? Ikutin. 야보 거대. 왜 야보 거대? Deh. 네. Oh, ngomong-ngomong. 아, 지금 오는 거야. Ini jadi kami ini pasti yang lagi deh, atau sih. rồi này, anh ấy có bờ. Này, anh ấy này, khi thấy anh ấy đang lại à. Này, ai. Ấy, anh ấy không thôi, anh ấy không. Eh, ini, orang yang apa sih? Ayah isu ke, kau sudah nggak tahu. Vậy ba liền chứ. Việc cái đó là bơ. Nè. Cái này đó. Cái Và kita kamu ke sini. Di baik đây. cái giảm đi mua, cái giảm. Cái giảm thôi. Không ra bao nhiêu. Mà nih. 나는 감자 건강해. Nung nama aku sih ranen kaman. 운키 자이. 난다 가라 봐라. 호 타랑근 호자야. 바빠. 오 이키니 그는 젠 텐스 신바이 킬라이. 나 가는 거안 그러면 방금. Kini guluni खानाया नायलाय एसे बुरजा खानायमोन ना ओमफ्राय नै इखौ सोना दोनसै दैयाव फोजावनो बोरैबा मोनबायनो ओंखायनोथ' दा इखौ दोननोसै ओमफ्राय बाखि इखिनिखौ जि आग्लायदो इखिनिखौ दैमायाव फोजावहरनोसै ओमफ्राय नैहाय फार्स्ट खनथाम सिनायखौ नैहाय दोनबाय बहाबा इखौ मोजाङै दोननांगोन माबानानै इन्जुरफोराव लिरलाबायनानै जाहाथे सिर' जिबन थायो इनिया ओमफ्राय दा इखिनिखौ लांसिगोन साथि सावना लाबो दे बाबा खालाखौ मोनसे हरफानाय दोननोसै आङो दा जोबथ'बाय दिनै जोंना माबाया एकदम थेलेबलेब फिसायै बानायबाय नेक्स्ट इयारावहाय ट्राइ खालामनो माने नेक्स्ट इयाराव मोनसे थांखि लादों बेखौ जाफुंहोनो थाखाय बिराद खस्थ' खालामनांसिगोन थ' दिनैनिफ्राय स्टार्ट बे खस्थ'आ जाहाथे खालमासि एकदम स्पेसियेल खालामनो हायो जाहोनायखौ बेखिनियानोसै आरो दा ओंखाम संनो जासिगोन लाला आं बेखिनिखौहाय भिडिअ ओंखाम संनाय आरि संनायखौ जेबो गैखाया दिनै निरामिस जागोन दा दोनथ'नोसै आसा खालामो दिनैनि भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय गासैनिबो डिमान्डमोन बेयो स्पेसियेलि बेथुनि थाखायबो स्पेसियेल मोमेन्टमोन बेयो बाट गोसोखौ बिराद बोरैबा नांदों जे बेनि स्पेसियेल दिनखौहाय स्पेसियेलिहाय सेलेब्रेट खालामनो मोनासै गुबै जानाया बिदि जादों फैलाय फै भिडिअ लानि फै आंनि सनाखौ बेसे अनथावथाव नुदों नायलाय अननो गोसो जाया नामा खानाय सिननायखौ साफा नुदों नामा दे मामिखौबो सुमो मामिखौबो आं खानाय सिनबाय आंनि लोगोफोर होन आंनि लोगोफोर होन जि गिदिर नुखाबाय खानाय सिननानै सिनबाय होन दे फैलाय आं खानाय सिनबाय लोगोफोर होनलाय जि गाजा जाखाबाय ओरैबायदि माबा खानाय सिनबाय लोगोफोर ओइ नै दा गोलैगोनहाय ओंखाम संसै बाखि बेखौ फोजावहैसिगोन बाबाया
रायलायनो रोंलायलाङासै आं बोरैबा मोननानैनो ओमफ्राय दा भिडिअखौ फोजोबनोसै ओमफ्राय भिडिअखौ आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय बेल आइकनखौ प्रेस खालाम जाहाथे आंनि भिडिअनि गोदान गोदान आपडेटआ नोंसिनाव सहैयो दा भिडिअखौ दोनथ'नोसै बेखिनियावनो लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय आब' सनाखौ अनबाय था नोंसिनि अननायानो मेन ब्लेसिंस और गुलुनो जाहाथे गुलुआ एकदमबारे देहाया थिग थानो हायो बाखि जेबो नङा बेनोल' देहाया थिग थानो हायो बेना लोमजानाय साजानाय जानो हाया बेखौल' नांगौ बाय